लोंनायसो मोनथारबाय आङो। खि जानायाबो मासे गिलिरथाय। हा मानोथो लोंनो हायाबा एसेग्राब लोंसो बायनांगौ जाखो? मोनलोंदों होननायनि खम गोदावबायनानै लोङाखै बे। जौआनो मोदोम फुरजोब्बाय, थानोनो हाला आङो बिनि खाथियाव। मा मोनलोंफेरै बायदि जौ लोंनायसो बेलाय। दानो गथ' गथाय जायैयावनो बेफोरबायदि हालोदबा आरोथ' जोंबायदि बोरायजासिम दंबावोसो, मा मादि जाहैबावगोन। उफ, सान्दुं गोसाजों जाबजों दैबो सेब नांथारबाय। उफ, बारबो फैयालै माथो। जौ लाबो, जौ नांगौ आंनो, जौ लाबो। हाब, जौखौनो उदै बुंजासे लोंना फैबाय, दोखो दोखोनो फेग्लिजोबथारबाय, आरो जौसो नागिरबावदों बियो। माबायदि मानसि जागोनलै बेलाय? बेखौ बेवहाय दोननानै जाया नंला। बेखौ माबार न'आव दोनहैनानै थांफिनसै आङो। ओइ जौसो सिरि मोनदोंना मोनाखै जाखो? ओइ जौसो, थ' सिखारदो थ', माबार दोननानै थांसै आङो। सोर हारामजादा नोंलाय? अबेनिफ्राय फैदों? आंनि खाथियाव दाथा, आंनो जौ लाबो, जौ। हाब, मासे असभ्यलै बेलाय। हारामजादासो बुंलायलायबावदों बियो आंखौ। बेखौ दा देगासिनो देनानै दोनमारगोनलां। हाट, बेबायदि बिजामादैखौ देन दाद होगारगोनलां रागा जोंबा। ओइ जौसो, बियाय दंना बियाय? निजिरा आइ दंना गैया जाखो? न'आवलाय रावबो गैया नामासै? निजिरा, बियाय? ए, माथो बियायसो। औ बियाय, हा बहा थांनायमोन? जि गाबज्रिबाय आङो, रावबो गैया नामा? बारियाव एसे माइसा दांदोंमोनलै बियाय आङो। हा फैफेरा दिनैलाय मा गोसोखांदों? फैफेरासो होनदों। नै नोंसालिया मा अबस्थायाव दङ? लामायावसो मोनदों आङो, लोंसोना लानानै दुमफ्ला दुमफ्लि उल्थां फाल्थां उन्दुना दङमोन। मोसौ खि सैमा खियावसो उन्दुना लाबावदों बेबो, मुगै सुगैनो। हाब, लोंनो हायाब्ला माथो लोङोथाय? माथो बुंबावनो बियाय, बुंब्लाबो खोमायावनो हाबथारला बे गथ' सासेया। मा खालामबावनांगौथाय आङो? बिनि थाखायनो मान सनमानानो गैला आंहा। थ'दो बियाय सिङावहाय। नै बियाय, आंहा जिरायनो सम गैला। आंनि फिसाजोआ दंना गैया जाखो? माथो सिरि सिरिथार। दङ बियाय दङ, माइरंसो जावनो लादोंमोन बियो। आं गाबज्रिहरनो र'। बिहामजो, ओइ बिहामजो, थ'दोना बियाय सिङावनो। जेबो गैयाबाबो लाल साहाखौनो कापसे लोंलांदो। औ आफा गाबज्रिदोंमोन। नै आइ, नोम्फा फैदों। इस, मा महर जालांखो आंनि फिसाजोआ। आफा, नों बेवहाय? ओमफ्राय बिरखोआलाय अबेनिफ्राय जौसो लोंना फैखो ना माखो बेलाय? लोंफेरा दिनैलाय मानो जौ लोंना फैखो? लोंना लानानै लामायावसो गोग्लैना दङमोन लासिं सिंनो। लोंनो हायाबा मानो बिदि लोंनांगौ जाखो गोग्लैलायनायनो? दे बिहामजो आइ, नोम्फाखौ न' सिङाव लांनानै साहा फुदुंना होदो थां। आं बेखौ बिसिनायाव फुथ'हैनोसै। आफा, फै न' सिङाव, आं साहा फुदुंना होनि। लोंफेरा, हा बहाथो लोंनानै फैखो? अनबाबो अनजाला गावनि आखलनि थाखायनो। मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि फिसा। अननानै माबा मोनसे बुङो, उल्थासो खामानि मावनानै होफिनो। बिदिखौलाय सोर रागा जोङा जानो? हा मानो लोंनो हाया इसिग्राब लोंना फैनांगौ जाखो गोग्लैलायनायनो? दे सिखारदो बाबा, आं फुथुहैनोसै दे। फै न' सिङाव। आफा, जिरायदो दे, आं साहा फुदुंना लायनि। नांलायला आइ साहाखौ, आंनो दैल' गिलासो लाबोदो। आफा, फिसाजोनि न'आव नोङो दिनैसो गिबि खेब फैफेरदों, बेयावबो नोङो साहा कापसेखौनो लोंनांला नामा? नांलायला आइ, नों दैखौल' लाबोदो गिलासे। दैखौनो गिलासे लोंना थांसै आङो। बिदिब्ला आफा, जिरायथ'दो दे, आं दै लायना फैनि। आंनि फिसाजोआ बेफोरबायदि अबस्थायावसो दङ।
आफा दैया लोंदो। निजिरा आइ आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि नोङो नोंगौखौ फिननाय हो। मा आफा? बे हारामजादा मूर्खआ बेबायदिनो सानफ्रामबो जौ फियै फैबाय थायो नामा? आफा नोङो बेफोरखौ मा सोंदों? आं जेखौ सोंदों बिनि फिननाय हो। बे हारामजादाया सानफ्रामबो बेफोरबायदिनो जौ लोंनानै फैबाय थायो नामा? आफा बिदि जौ लोंफेरामोन बियो दिनैसो। जाबाय बुजिबाय आङो आरो बुंनांगौ जेबो सोदोब गैला मिथिबाय। आं आरो बे न'आव एक सेकेन्डबो जिरायला। आं थांनोसै आरो थांफानो गोसो दङब्ला थ'दो। आफा आं नोंजों थांफानो हानाय नङा। मानो थांनो हाया नोङो? मानो थांनो हाया? मा दं बे न'आव? बे न' जायो बाथाम दोगथाब जोबनाय न'नि महरानो नङा बियो। जोंनि मोसौ गलियासो साबसिन बे न'निफ्राय। बे बिसिना बेखौ बिसिना होनो? जोंनि ओंखाम जाग्रा डाइनिंआसो साबसिन मोजांसिनबाव। आरो बेखौ बाक्सु होनो? बे बाक्सुनि महर नामा? एसे लाजिनाय दङना नोंहा निजिरा? आं सासे गावबुरासो। आंनि फिसाजोआ दिनै बेबायदि हालोदाव दङ। बेसेबां लासिं सिंनो। आफा मोजांबाबो गाज्रिबाबो फैबाय जेब्ला जुलिखौ जाबाय जेब्ला आं बेयावनो थाखानांखासिगोन आफा। मिथिगौ नोंनि नोमैया बेसेबां सिन्था जायो नोंनि थाखाय। सानैनो मालाबा ओंखामखौनो जालायलायथारा बियो। आरो नोंनि नोंदैया गोजानाव थानाबाबो सानफ्रामबो सोंहरबाय थायो आंनाव फन खालामनानै नानिया बोरै दं खबर लादोंना लायाखै होननानै। बिदानि बिफानि अननायखौ बुजिया बिमानि अननायखौथ' बुजिनांगौमोन ना नोङो। बे न'आनो नोंनि मोजां मोननानै फैनाय सेंग्रानि न'आ बे न'आनो। ओमफ्राय जेबोआनो गैयालाय लांदांजोबसो। न'आवहाय थानाय मोनब्ला दाहालागै नोङो बेसेबां मोजाङाव मोनजागौमोन, बेसेबां मोजाङाव थानो मोनगौमोन। नोंखौ सोर बेबायदि सोर थिना नोंखौ बेबायदि खालामनो थाखाय? आफा आं मिथिगौ आंनि बिरखांजों फैफानाया गोरोन्थि जादों होननानै। नाथाय आंनि मोजां मोननायाथ' गोरोन्थि नङामोन ना आफा। मोजांबाबो गाज्रिबाबो जुलिखौ जाबाय जेब्ला थैस' थांस'सिम संसारखौ आङो बेजोंनो जालांनांखासिगोन। नोंसोरनोथ' बुङोमोन ना आफा, मानसिया जेब्ला गोरोन्थि दाय मावो अब्ला बेखौ गिबि खेबनि थाखाय निमाहा होनांगौ होननानै। दा आंखौबो बिब्दिनो सानना लादो नोंसोरो आफा। गोरोन्थिया आंनावबो गिबि खेब जाबाय आरो गिबि खेबनि थाखाय आंखौ निमाहा खालामदो नोंसोरो। आफा नोंसोर दा सान आं बेवहाय खुसि गैया होननानै। आंथ' बेवहाय जोबोद खुसि आफा, जोबोद खुसि। आं दिनै नोंबायदि सासे अनसुला बिफा मोनदों आरो जायबो आंनि बिखुनजोमोन आंखौ जोबोद अनोमोन। आंनि बिबोनां सानैयाबो आंखौ जोबोद अनसोगारोमोन बाजै होननानै। नाथाय नोंजामादैयाबो आंखौ जोबोद अनो। बिदि नङादि बियो सानफ्रामबो जौ लोंनानै फैबाय थायो आफा। बियो दिनैसो मानिबा जाहोननि थाखाय जौ लोंना फैदों। आंबो मिथिया मा जादों, खिन्थु बियो बेबायदि जौ लोंफेरा आफा। आफा आंखौ लांफिननानै आंनि बे न'खरखौ सिमफायनो दासान नोङो। आं बेयावनो जोबोद गोजोन खुसियै दङ आफा। आं बेयावनो थागोन आफा। आंखौ लांनो दासान। हामबाय फिसा हामबाय। नोंनि खोथाखौ खोनानानै आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। नोंदि एसे गिदिर देरबाय, एसे बुजिना जाबाय, आं मालाबाबो सानाखैमोन निजिरा। नोंनि खोथाखौ खोनानानै आंनि गोसो गोरबोआ गोजोनग्लायनाय मोनथारबाय। दे आइ बिदिनो था, अरायसम गोजोन खुसियै था। न'खर गंसेखौ दालांनो थाखाय हिनजाव माहारिनि जेब्लाबो गोनांथि जाखायो। आं नोंखौ मा होननानैसो नायखादोंमोन निजिरा। आं नोंनि खोथाखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आफा आं थांनोसै निजिरा। नोमाया आंखौ नेगासिनो दङ खोमा। आं मालाबा नोंखौ आलासि जानो लांफैगोन दे। जागोन आफा। दागाबसै निजिरा आइ, दागाबसै। आं थांनोसै। आरो बे अमा बुन्दा जावैसोआ थाब सिरि मोनाब्ला दै गुदुं लुफावना हो, थाब सिरि मोननायनि। दे आइ फिसा हिन्जाव, जेब्लाबो मिनि खुसि थाबाय था बिदिनो।
खरसा गासिबो गारख्रावजोब्बाय हमथानोनो हायासै आङो सानालाय मासे मोदान फैखोलै मोखाङाव हा निजिरा मानो हायाव उन्दुखो बेलाय आइदै खर'आबो जा सादो निजिरा हा बिरखो सिखारबाय नोङो माला सोरांखो फात्ताखौनो मोनस्लाबलायासै आङो मानोथो हायाव उन्दुगोन नोङो आङो मियागियावहाय जिरायनानै लेखा नायबाय दङमोन बेखायनो लेखा नायैनो उन्दुलांफ्लांबाय ओमफ्राय बिरखो नोङो मोजाङैनो दङ ना आंलाय मा जानांगौ आंथ' मोजाङैनो दङ थां साखासो फुदुंलाय थां खर'सो सानाय मोनसे गारदों बिरादनो दिनै जागोन बिरखो नोङो मोखां सुहैग्रोदो थां आं नोंनो साहा फुदुंना लायनोसै थाब्लाबो आं बायहेरायाव दङ